वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनेल। आंनि दिनैनि भिडिअ'आ जागोन मैफ्राय बिलाइजों बरा बानायनाय। नैबे मैफ्राय बिलाइया नुदोंना? नैबे मैफ्राय बिलाइजों बरा बानायगोन। गोथावथार जायो बे मैफ्राय बिलाइजों। बेखौ आं फिसा फिसा हाफ्लेनानै लाग्रोनोसै। बियोथ' आरो भिटामिन बिराद थायो। बे जायनि देहायाव भिटामिन गैया बेफोरखौ जानाया मोजां। आंहाबो बारा भिटामिन गैया, बिनि थाखायनो आं बेखौ जायो आरोना। दा आं फिसा फिसा हाफ्लेबाय। बेखौ फिसा फिसा हाफ्लेबा मोजां जायो। दा आं हाफ्लेखांबाय। आङो आलु दरसेबो होगोन। नैबे आलु दरसेखौ आं आरो बेखौ बिगुर लेबनानै लादिनि। बिगुर लेबखांनानै आं बेखौ मिस मिस खालामगोन, सुरखिगोन सुरखिग्रायाव। अब्लानो आलुआ थाबनो मोनो। बिदिनो जों बायदिसिना खायद' बानायनानै जायोब्लाना मोनसे आइटेमजोंल' बानायनानै जाबाय थानो नाङा। गोदान गोदान आइटेम, गोदान गोदान मैगं थाइगं होनानै बानायनानै जानांगौ, अब्ला गोथाव जायो। दा आङो नैबे पियास दरसेखौ लेबनानै लानोसै। आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। अननानै सापर्ट खालामदो आं गोदान गोदान भिडिअ' लाबोनो हानायनि जाहाथे। दा आंनिया जाबाय पियास लेमनाया। दा आं फानलु थाइनैबो होगोन। आरो नैबे पियासखौ आं फिसा फिसा हाफ्लेनानै लानोसै। दानिया एसेबाबो बयबो रोंखायो, थेवब्लाबो बानायनाय स्टाइलफोरा आलादा आलादा थायो, होनायफोरा आलादा आलादा थायो। बेनिखायनो आंनि होनायफोरखौ नायनायदो आं मा होयो, माबोरै बानायो। सोरनिबा बानायनायफोरा बिराद थान, सोरनिबा बानायना जानायफोरा बिराद इजि। दा आं गावनिखौनो इजि बायदि मोनो। दा आंनिया पियास हानाया जाबाय। दा आङो फानलु थाइनैखौबो फिसा फिसा हाफ्लेनानै लानोसै। नोंसोरो बुरजा जायोबा बुरजाबो होनो हागोन। दा जोंनिया जानो हायाना बाबुआ, बिनि थाखायनो आङो थाइनैल' होदों। आं माबाखौबो बराखौबो एसेल' बानायगोन, बेनिखायनो आं एसेल' होदों। दा आं नैबे आलुखौ सुरखिना लानोसै। फिसा फिसा सुरखिना लायोब्ला जाहाथे थाबनो मोननाय बायदिनो। दा आं सुरखिबाय थानोसै। आंबो बांद्राय एक्सपार्टद्राय नङा, थेवब्लाबो आं जिखिनि रोंगौ, जिखिनि मिथिदों बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों। पियास, मैफ्राय बिलाइ, आलु, फानलु रेडि जाजोब्बाय आंनिया। दा आं बानायनायखौ स्टार्ट खालामनोसै। दा आङो दैबो लाखाबाय नै एसे, जिखिनि होनांगौ बेखौ। नैबे आरो बेसनखौ आं बेखिनिखौनो लाबाय। एसेल' बानायगोन आङो, जोंहा एसेल' जाग्रायाबो, बिनि थाखायनो। नैबे आरो बेकिं पाउडार, बेखौबो आं रेडि लाखाबाय खाथियावनो। दा आं बानायनायखौ स्टार्ट खालामनोसै। दा आं बेकिं पाउडारखौ होनोसै, एसे होनोसै आङो। बेकिं पाउडारखौ होनाया थिग जानांगौ। बेकिं पाउडार होनाया खमद्राय जायोब्ला माने मोनामो बेसन। दा आङो होगोन बेवहाय आरो संख्रिबो होनोसै एसे। बेखिनिखौनो होबाय आङो। नोंथांमोनहा बुरजा बानायोबा बुरजा बुरजा होनांगोन। दा आङो होबावसै दहायनि बानायना लानाय पियासफोरखौ। पियास होबाय, गासैखौबो मैगं आरो फानलु बेफोरखौबो आङो गासैखौबो जमायै होफानानै मिक्स खालामनोसै। आलु सुरखिनाय बियो मोजाङै मिक्स खालामनानै लानानै आं बानायबाय थानोसै। नैबे मैफ्राय बिलाइ हाफ्लेनाय। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मारै बानायो, माबायदि मोनगोन ना मोना, गोथाव जागोन ना जाया, बेखौ नुनो मोनगोन। दानिया आङो दैजों गलायनोसै। दैखौ नांनाय बायदि होनानै आं गलायगोन। बांद्राय आमथाद्रायबो नङा, बांद्राय लावद्रायबो खालामा आङो। मिडियामनि जखा नायनानै गलायनांगौ। दा आरो उनावबो होनो हागोन। जाया दै होनाया खमद्राय जायोब्ला खमखौनो होखानानै लगायनांगौ, नङाब्ला बारा जायोब्लाथ' जोङो आरो बेसनखौ होबावनांगौ जायोना। बिनि थाखायनो एसे एसे होनानै गलायनोबो हायो आन्दाज गैयाब्ला, आरो आन्दाज थानायफोरा आरो होखानोबो हायो। थिग बेफोरबायदिनो बानायनायफोरा गावबागाव स्टाइल दङ, गावबागाव मडेलिं दङ, गावबागाव साइजनि। दा आं आंनि साइजनि बानायबाय। दा आंनि साइजनियाव माबायदि जायो नोंथांमोना नुगोन। दा आं मोजाङै मिक्स खालामना लाबाय। नै जाबाय आंनिया। दा आङो बेखौ बानायनोसै। आङो सारायखौ जाननानै लाबाय। नैबे सारायनि दैया जेब्लानासिम राना अब्लानासिम साराया दुङाखै। सारायनि दैया रानबाथाय साराया दुंबाय, अब्लानो थावखौ होजागोन। दा आंनिया साराया नै दुंबाय, दैया रानलांजोब्बाय। दा आङो थाव होनोसै। थावखौ जेसेबां बुरजा होयो एसेबां जोङो बुरजा सावनो हायो। थावखौ जेसेबां खम होयो एसेबांनो जोङो खम बानायनो हायो। दा आं बेखिनिखौनो होबाय। दा आङो बानायनोसै। होबाय आङो
फिसा फिसा बानायगोन आङो। बेफोर गावबा गावनि गोसो, गिदिर गिदिरबो खालामनो हायो। दा आं फिसा फिसा सावगोन। बराफोरा आरो फिसा फिसा सावबासो मोजांबो नुयो, जानोबो मोजां जायोना। बेनिखायनो आं दा फिसा फिसा सावदों। दा आङो थावा जेसेबांखिनि दं बेखिनि जायगा थोनायखिनिखौ होनानै लानोसै। जेसेबां होजायो एसेबांसिम होबाय थानांगौ। दा आंनिया जायगा थोनायखिनिसिम आं होलांबाय थागोन। बेखौ आं दा आंनि होनाया जासिगोनानो। दा आं बेखौ नायनोसै जाबाय। थावा दुंखानायखाय दसेनो जायो। दा आं बेखौ मोजाङै बेलथायना होनोसै। बेखौ जारोम जारोम जाजासे दोननांगौ। जारोम जारोम जाबानो मोनगोन आरोना। जारोम जारोम जायाबा मोना। जारोम जारोम जाबासो आरो जानोबो मोजां जायो, मोदोमो। बेनि थाखायनो आं जारोम जारोम खालामो आरो मोजाङै राफोद राफोद जायो। दा आं एरनानै होबाय थाबाय, एरनानै होबाय थासै आङो मोनजासे। नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोर मैगंजों बानायनानै जायाखैबा बानायनानै जाबानो जाबाय। दा आंनिया मोनबायानो नै। दा आं बेखौ खांनानै लानोसै। जाथाव जाथाव नुदों, नुनायाथ' गोथावाथ' जाखागोन। गोथाव मोननायखायनो आं सानफ्रामबो बानायना जाबाय थायो। एसे एसेब्लाबो, खेबसेयैनो बुरजा बानाया, बेबायदिनो एसे एसे बानायना जाबाय थायो जोङो साहाजों। दा जाबाय आंनिया मोनबाय। नै नायदो माबायदि सिङाव मोनगोन ना मोनाखै बेखौ नुनो मोनगोन। नुनानैनो सिनायखायो मोननाय मोनैखौ। नै बेबायदि जाबाय। गोथाव जाबाय दे। दिनैनि आंनि भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।